ओइ नालाखो दंना गैयाब्रा मानसियालाय माबार ओंखारबो ना बे सासपेन्ड जानाय मास्टारजोंसो खारलांखो ना माखो ओंखारबो माबार दंना गैयाब्रा फाय जोमाव माथो गोदाव सोराव गाबज्रि फैलाबाय थाखो माथो जादों मा जानो माने गेन्द्रा मास्टारा सासपेन्ड जाबायनो मैया हा बिसालथेया सासपेन्ड जानायखौनो एम्मान खुसि होख्राव-होख्रावसो फैबाय नों खुसि जायाबा दाख्लै आंनो मसलपुराव थांनो गारि बिथ'नायखौनो हराखै बियो बिगुरा बारा सुखाया आं बे मानसिखौ जोंखायोसो आं बेखौ मानसिखौ नुबानो बोरैबा खुजाथ्रासो मोनखायो आं बिसालथेबाबो बारा खाथोर बाथोर गैयालै आंजों मोजांबासो मोजां रहखरहा सोर गारि हरनांगौ नोंनो ना नोंनाव ड्राइभिं लाइसेन्सआनो दं ना नों गारिखौनो सालायनो रोङो गारिखौनो सालायनो रोङा जायो दाख्लै आदै हायथानिखौ नुवाखै हाइवेआव 90 स्पिडआव सालायनायखौ नुवाखै जायगायावनो 10 बार फिदिंबोबावदोंसो आं रोङा सानदों आंखौ प्रहसैफोराव रोंना थाजोबखायो ए बिदिसो नोंनि आखला बेखायनो रावजोंबो गारि हरजाया नोङो ओमफ्राय बिदि जानला मानला गारि सालायलाबायनानै लावलाबायबा आंखौ सोर फिनांगौ लावालै सना मा दानो लावलाबायनांगौ साथाम लानांगौहा दानो लावबा मारै जानांगौ जाखो मा बुंदों नोङो साथाम लानो दम दङ नोंहा देखाय फैलाय दम दङबा बे लुङि गाननायखाय दारि गोलावफोरनि बायदि सनबाय नामा नोंहा लायालै सना मा लालाबायनो ओरैनो होननायानो आं नोंनि नांगौफोरखौनो सुफुंजोबनो हाया फैसा थाखा गैयिनि थाखाय आरो सोर साथाम गाहाम लानांगौ जाखो नोंनो आंनि जिउलै सना नोंनि अनगा आं रावखौबो लायाथ' आइ लाभ इउ आंबो मिथिखागौ नों लाबोनो हाखाया बेफोरखौ बाद दोनदो सना थां बिखुनजो हरनाय दावलाया मासे सिथारहैदो दिनै गेन्द्रा सासपेन्ड जानायनि खुसियावनो थारुनजों दाउजों ज्रोम जानांगौ थैयाव साव मालाया मा जादों नोंहा दाउलासो जानो ओंखारलाबायदों बे गुमैया खोनाबा मा साननांगौ जाखो मा साननांगौ जाखो सङै थां जानांगौ आं सङा गाव गाबागाव संनानै जा थै थालै हिनजाव जायाबा जाया हारसिं संना जागोन बर'आ बे गेन्द्राया सासपेन्ड जानायनि दुखु जादोंब्ला आं बिनि दुखुखौ सेलेब्रेटसो खालामगोन रंजागोनसो आं सिनायाखै थै लुंगिखौलाय मा फिथिगत साइज नुखोब्रा गानजानाय नङालै मानसिफ्रासो गोदाव सोराव होनगोन बे थास' बिथराइफोरखौबो सेस खानानै लांजोब्बाय सोरबा मानसिफ्रा मोसौखौनो फैयै मैथाजों लागायखायो खमखि गोथाव जागोन नालाय बियो मैथाजों हाला जाबा जोबाबो सिखारबावनायसो नङा बे मास्टारालाय मा नागिरबाय थादों सासपेन्ड जानायखाय खर'आनो थिग गैला खोमा बेना मा खालामबाय थादों बेयाव ओइ सासपेन्डेड मास्टार मा सासपेन्डेड बिलाय गोदाव सोर बुंबाय थाना दे हो ओरैनोबा आंना खर'फोरनि थारा जजोबखाना दंखायो दामजागोनबो बांद्रायबा हो साला गावहा सासपेन्ड खालामजाबाय दाना रागाखौ आंनि सायावसो हगारदों नोंखौ रागा जोङाबा सोरखौ रागा जोंनांगौ नोंनि थाखायनोथ' सासपेन्ड खालामजादों हाबाब गावहा स्कुलाव लेट थांनायनि सासपेन्ड खालामजाबाय दाना गासिबो दाया आंनि सायावसो जाबसिनजोब्बाय नोङो दायखौ नोंनाव होआबा सोरनाव होनांगौलै हा मबाइलफोराव हरसे गेम गेलेगोन ओमफ्राय फुङाव लेट सिखारगोन ओंखामफोरखौ थाब सङा बेफोरनि थाखायथ' लेट जालां आं स्कुलाव दे बेफोरखौ बाद होदो फा गाबोन गारिनि किस्ति लांफैगोननो फैसा हरनो हायाबा बिसोर गारिखौनो थिखांनानै लांगोननो ओंखायनो गामियाव सोरनोबा फैसा बुज्रावला बायदो थां मोनबाय बायो खोमा नङाबा गारिया बोनानै लांगोनहाय फैसाफोरखौ बिदि गोदाव सोराव बुज्रावला बायबा मोनो नामाब्रा मैयासो बिदलाबायबाय आं सोरनावबा रावनावबो गैयानो हायथानाव बिबाय बेनावबो फैसा गैया लावगानाव बिबाय बेनावबो गैया आरो सोरनावथ' बिबावनांगौ नै फाग्ला नों सालथेनाव बिहैनो हाया दाख्लैसो गय फुलि फाननायनि 50,000 मोनदों बियो हरगोनलै नोंनाहा फैसा जिबायदि मानसि बियो फैसानिफ्रायबो गोबासिन फैसा हरनांगौबा बिनि आखाइफ्रा ओरै थोर मावजोबगोन नों थांबानो जाबायलै आं थाङालै बेनाव आंबो थांफाबावनांगौ आरो फैसा बिनो थौदोब्रा आं हारसिं बोरैबा मोनलै फै होमबा दानो थांनानै रब्रा बेखौ दोनग्रोनि दा थांगोन ना दसे थानानै दे होमबा थ' बे मानसिखौ बारा मोजां मोनालै आं बिमा मानो
बेरायनो फैबाबो माबा गावनि हिन्जावखौसो नायनो फैनाय बायदि सानो खोमा बियो गावनि हिन्जावजों रायलायबानो माबा बोरैबा नायोब्रा बियो ओमफ्राय रायलायनायाबो मोजाङै रायलाया मा सानबाय रायो फैदो फै मानसिफ्राबो न'आव दंना गैयाथाय माथो न'आनो स्रिसो हैलाय हे सालथे आयु आब' गुमैसो माथो फै साला खि जानाय सैथानासो फैदों माथो बिगुरा फैदो नै बेयाव फैदो हाब सालथेयालाय मा दारि गोलावफोर गानग्राखौ गानखोब्रा ओमफ्राय मा खबर सालथे बिदिनोसै सालथे गेजेरावनो हा माथो खबर आब' बिदिनोसैहाय खबरफ्रानो खाफालफ्रानो दाखुरासो खोमा जोंना नोंसोरलाय मोनथिखादों दा नोंगुमैखौ मा जादों खोनादों खोनानायालाय बेवाइफोर सालथेनाबो जाद्रायाना आखलफ्रानो सिखारनायफ्रानो लेट सिखारो स्कुलफ्रावखि सोरबा 12थाफोराव थांबाय बायो बिदि थांबालाय होखारजाखागोन सासपेन्ड जाखागोन दाथ' सासपेन्ड जाबाय नालाय मानसिफ्रा गासिबो दायखौ आंनावसो होखासै दाय आंनि न'आथ' आसलथे नै नोंनि बेवाइफोरनिसो ओंखामखौनो थाब संनानै होआ फुङाव ओंखामखौ 9टा बाजियावसो मोनजाखायो स्कुलाव थांनायावनो 11टा गाहाम जाहैयो बिदियावलाय सासपेन्ड जाखागोन दा दाना गासिबो दाया आंनावसो गोलैजोब्बाय नोंखौ सोर अफिसार फैनाय समाव दखानाव थांनानै साहा लोंहैनो थिनामोन गय जानो थिनामोन सिगारेट सोबनो थिनामोन हाय आब' गुमैना गय जानायफ्रानो बांद्राय खाथार हाथायफोरानो नायजाला हनै ओमफ्राय माथो स्कुलावबो गथ'फोरखौ फोरोङालासिनो खानाय दारिसो फुबाय थायोनो सालथेखौ नायब्ला बोरैबा थब्लाब्ला गुरब्लाब्ला नुखायोब्रा दाखु बेफोरथ' जेबो नङा आगै मालाबा स्कुलाव उन्दुब्रेनानै बेलासिनि 5टायावसो सफैयो न'आव सालथेनि आखलखौ मोनथिखायोलां माथो मालाबा दुगैलांबावानो स्कुलाव गथ'फ्रा आंनोसो खम खिथाफैयो फान्था मोनामो होननानै आरो माथो मालाबा क्लासखौनो दोनथ'लायनानै मोसौसो दोस्लायहैयोनो मिथिखागौलां सालथेनि आखलखौ बेफोरखौ बाद होदोलै ओइ बिमा बुंदोब्रा मानो फैदों आं बुङा लासिंसिंनो गावबागाव बुंनांला माबालै सालथे मा जाखो सालथे मा जानो माने सासपेन्ड जानायनिफ्रायनो आंना दरमायानो जायाखैलै सालथे फैसा एसे नांगौ जानानै फैदोंमोन थारमाने गारिनि किस्ति हरथारनांगौ गाबोन जुदि किस्ति हरनो हायाबानो गारिखौ बोनानैसो लांसिगोन ओंखायनो नोंनावसो एसे फैसा मोनथ'गोन नामा होननानै फैनाय जादों आरोखि ना बिमा नंनायालाय नंगौहाय नोंसिनाव एसे फैसा मोनथ'गोन साननानैसो फैदोंमोन आगै हाब सालथे आंलाय बहा फैसा थानायनि नोंनो दाहार हरबाय बायनो हानोब्रा सालथे आंनो फैसा गैयिनि किसुमान खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायाखै हिनजावनोनो ब्लाउस गांसेखौनो बायना होनो हाथाराखैलै सालथे बिराद गरिब जाना दंथारो थानायबालाय माबा मोनसे जागौमोन बे सालथे होबाय जायगायावनो थगायबाय माथो बिसोरखौलाय दाखालिसो 50 बिगानि गय फानदों फैसा गैया जालायबावो हाब आंखौसो खाथायबावबाय ब्लाउस बायना होनो हायाखै होननानै आमदानि ब्लाउसानो गानखलायनो हायि माबायदि मानसि बियो फैसा गैया जालायबावो देब्रा सालथे माबा मोनसे खालामनानैबाबो हरदो गामियावबो बिराद बिथिंलाबायबाय आं रावबो फैसाखौनो हरा सासपेन्ड जाबायना दरमाहा मोना होननानै मिथिगौ ओंखायनो गिनानै हरलानो फैसाखौनो मोनफिननाय नङा साननानै ओंखायनो नोंनाव फैदो आं नोंनोबा हरगोन खोमालै पकेटाव गैयाब्लाबो सोरनावबा लानानैब्लाबो हरथ'थारदो आंबा गावखौ गोदो एथ'ग्राब हेफाजाब होबोबाय हस्पिटालाव लांनाय मा लांनाय दाना नोंबो नायदोब्रा आंखौ एसे बिपद समाव गावजों गाव नायलायाब्ला सोरथो नायनांगौ जाखो जोंखौलाय गैथ्रालै सालथे दंबा नोंखौ थगायो नामा गावनिखौनो थगायगोन नामा जाम्बा बुरबक मालाय गैया होननायखौलाय मानोथो ब्रा बिबाय थाखो थांसै होनबाथ' औ थ'दो होमबालाय साहा लोंलांदो गुमै लोंलालै नांगौ बुस्थुखौनो मोनाखिसैब्लालाय आरो मा साहा लोंबावनो लोंलांदो सालथे मुरिजों हाब मुरिखौ आं बारा मोजां मोनालै सिरा बान्देन सोमनानै एसे आराम मोनो मुरिखौबाथाय बिराद बानाय मोनो थ' थांसै थ' होमबालाय थांसै दे
आदसा साले थांमानसै होमबा औ थांसै दे साले दे गैथ्रालै उफाय गैया दे अरजाया दे हाबा थादो हरथारगौमोन आं नांला गाज्रि दा मोनसै दे साले दे देलै मोना मा नायाबाय थाखो माबायदि मानसि नोङो फैसा थानानैबो फैसा गैया होननानै थगायबावलायो बिसालथेखौनो लाजियासै एसेबो आंनाव फैसा दं होननानै बिसोर मोनथियानो आं मानो लाजिनो आरो दंबा मालाय मा बाल आलुनो हरनो आं बिसोरनो फैसा आं बे मानसिखौ सुखु खाथारानो बिसालथेबाबो दहायबो नुवाखै नोंखौ गल' नायबाय थानाया आहा खलानो लेथ्रा खाथार मस्लबानो जुदा खाथार बेना बिगुरना बेनि आखला गाज्रि नङा नोंनि साननायासो गाज्रि बावबाय नोंनि खैफोद आफोदाव बेसो नोंजों दंमोन आरो बै सिख्लानि केसा सोर बासायदोंमोन नोंखौ बेसो बासायदोंमोन थोद गोदाव सोराव बाथ्राखौ रायखांबाय थागोन गोदोना गोदो थांबाय बेफोरखौ रायखांबाय थायो नामा गोदाव सोराव बुंजानायखाय अर नांदों खिबुआव लाजि गैयै बेफोर खामानियाव बासायनायखौनो बिराद गिदिर खामानियाव बासायनाय बायदि मोनबाय नामा नों गोदाव सोरावनो नोंखौ दा आलथा गहोगोन आं नै गरायनो होगोन आं नोंखौसो सोबागोन आङो आंजों लोगो ना बेजों लोगो नोंलाय फाग्लि नालाखो ब्लाउस बायना होनो फैसा गैयालायनो बेनाव गारि लाबोयानो मोजां जादोंलै आंना बायसान्स जुदि फैसा हरनो हायाबा गारिखौनो सालायनानै लांगोन आङो मानसियालाय न' दंना गैयाब्रा नै माथो गारियाबो न'आव दङ बिदिबाथ' न'आव मानसियाबो थागोन ओइ मास्टार दंना गैया जाखोब्रा मानसियालाय न'आव दहाय फुङावनो हाथायाव थांदोंमोन बियो दाउसा गोरलै फानहैनो दाबो न'आव फैयाखै ओमफ्राय मानो नांगौमोन मानो नांगौ माने आं गारि डिलारनिफ्राय फैदों गारि किस्ति लांनो नों डिलारनिसो मानसि आरो फै जिराय फै आं नोंनाव जिरायनो फैयाखै बाजै आं गारि किस्ति लांसो फैदों मास मोनब्रै जाबाय फैसा हरैया हरगोन होननानै हरा थगाय दोनबाय थायो नोंसोर जोंखौ जोंहाबो गोजौनिफ्राय प्रेसार फैयोना मा खालामनो बाबु नों दा सासपेन्ड जानायनिफ्रायनो आखायाव थाइसेबो फैसा गैला ओंखायनो हरनो हायाखै नोंसोरो सासपेन्ड जादों ना मा जादों ना आखायाव थाखा फैसा गैया आं बेफोरखौ जेबो मिथिया आं गारि किस्ति लांनो फैदों हरनोबा हराबा नै गारि लाना थांसै साननैसो नेथ'बावदो बाबु दा आखायाव फैसा थाइसेबो गैथ'थारा दा नोंदाया फैबा नागिरहोनानै मोनोबा बेखौनो हरगोन दे नै मास मोनब्रै जालायलांबाय बेसेबां नेबावनांगौ आंलाय आंहा फैबाय थानो सम गैया आं गारिखौ लाना थांसै गारि साबियानो गैया दा मास्टारासो लांफादों गारिखौलाय बोरैथो लांनांगौ नोङो नोंसिनि साबि नांलाया जोंना डिलाराव गंसे एक्सट्रा साबि थाखायो बेजोंनो लाना थांसै आङो आयु लांमारसै आरो लाङाबा साननैसो नेथ'बावदो ना दा मास्टारा फैनानै नुफैबा खम रागा जोंगोन आंखौसो फैसा हरनो हायाबा गोदाव सोराव रागा जोंलाबायबानो जायो नामा मा कम्पानिखौ नोंसिनि बाबानि सानदों नामा नै लाना थांसै आङो आयु लांमारथारनोसै आरो नोङो दा मास्टारा फैनानै गारिखौ नुवाबा खम दुखु मोनगोन दुखुजोंनो साननैसो ओंखामखौनो जानाय नङा बियो लांमारथारबायहाय गारिखौ आयु जि लासिंसिं मोनबायहां दा खाथिनि मानसिफ्रा सोंबा मा होननानै खोन्थानांगौ दे बे मास्टाराबो मास्टार गारिखौबो बायनो हादों फैसाखौबो होनो हायाखै बियो फैथोंल'हाय बियो दिनै दोखो जावगोन आङो लासिंसिंनो मा मोखां सोम थाबाय थाखोब्रा दाउआ हाथायाव दामानो गैया 350नो फानजोब्बाय आं दाउखौ दाउखौसो सिन्था जादों नोङो हनै नाय गारिया गैला लांजाबाय सोरथो लांखो गारिखौलाय आरो सोर लांनांगौ दाख्लैनिफ्रायनो होनबाय थाबाय आङो डिलारनिफ्राय फैसा लांफैगोन होननानै दाना लांजाबाय दा आयौ लांमारबायसो आरो गारिखौ औ मा जाबावगोनलै बिदिजों खम लासिंसिं जासिगोन दा मानसिफोरा गामियाव खम रायलायसिगोन बियो मास्टारा गारिबो जाबाय होननानै साला बे अफिसाराबो आंखौसो सासपेन्ड खालामनो मोनबायना फट' अफिसारफोर दं मास्टारफोर दं साला स्कुलफोरावनो थाङा बेफोरखौबा मोना बिसोरो साला जोंफोर रेगुलार थांग्रा आंखौसो मोनबावबाय सासपेन्ड खालामनो बे खनसेखौ खमसे खम कनसिदार होनो हायोना बियो आं बुंनाय खोथाखौनो खोनासङा गावनिखौल' अं माबा थोद बिदिजों जायालै गावनि रायखौ दोनखुमानानै दा अफिसारखौसो दाय हमदों नोङो स्कुलनि समाव एबसेन्ट मोनबाय नालाय सासपेन्ड खालामजागोन दा नोंनानो जाखाया फोरोंनोबा रोंगौना रोङाथाय सामफ्रामबो गोदाव सोराव मा मोनजानायनि स्कुल टाइमाव दखान थांबाय थायो नोङो नोंबो बिदिसो होनबावबाय फोरोंनो रोंगौना रोङा होननानै मानसिफोराबो बिदिनो होनलाबायजोबो आंखौ फोरोंनाया जायोना जाया मायोना माया सार्टिफिकेटफोरा अरिजिनेल ना डुप्लिकेट
होनलाबायनानै सोङो नाम्बारा बेसेबां मोनदों बेखौबो सोंबावो आसरितसो मोनबाय आंखौ नायनानै मा सोलोंथाइ गैयै बायदि नुयो नामा साइसखौ सन्देह खालामजाखागोन नोङो मानसियानो बिदिनो नालाय आं बेफोरखौ जेबो मोनथिया गोख्रै फैसाया बहा मोनो नागिरनानै लाबो आरो गारिया लाबोफिन माबा आंखौसो फैसा नागिरनानै गारिखौ लाबोफिन जालायबावो जेन फैसाखौ आंसो बाहायजोबो आरो गावसिनि थाखायनो आं फैसा थाइसेबो दोननो हाया सेस बाहायजोबनांगौ जायो साला दालाय बहा फैसा नागिरलाबायनानै मोननांगौ जाखो सालथेनाव थांबाय आं साला फैसा दंथारो थेवबो हरा बेबो साला खि जानाया गोदोबा साला बासायबावदोंसो आं बेखौ मेडिकेलफ्राव आरो बे नाराबारियाव हमजानायावथ' आं नङाबानो दोखोमानो जायो बियो आंसो बासायदों साला बे 20-30 हाजार फैसा बिथ'नायखौनो हरलायबावा बियो रब्रा साख्रिया मोनफिनथोंल' दरमाहाल' जाफिनथों आंबो नायगोन ना